जै बर' हारिनि जोबोर मोजांनि बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव आं आपडेट लानानै फैफिनबाय। आं बे फेसबुकाव मोनसे पोस्ट होनाय जादोंमोन बेरनिका बर'आ गोमानानै दं होननाय मोनसे बाथ्रा। ओमफ्राय बिथाङाथ' मैनागुरि हालामनि माने उन्दुगामि गामिनिमोन। दा बिथांनि आपडेटखौ लाना फैबाय आं। बिथाङा सोरजों दंहैयो, बबे जायगायाव दंहैयो, बिनि दा मा थासारि जानानै दङ, बिथांखौ बबे जायगायाव खारदों, सोरजों खारफालांदोंमोन, बिनि गासैबो डिटेला हायाब्लाबो आं नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट होगोन। आरो आं बे बिनानावखौ आंनि गोरबो गोसोनिफ्राय रिकुवेस्ट खालामगोन आं जोबनायावहाय बिनानावा जों बे भिडिअखौ नायो आरो जाय मानसिया जों दंहैयो बै दंहैग्रा मानसिखौबो आं दिनै रिकुवेस्ट खालामगोन। जाय हौवाजों बे दंहैयोमोन आं बेखौबो टटेलि आं बुंगोन आरोखि। थ' लोगोफोर नोंथांमोननि मददजों नोंथांमोननि सहाय खालामनायावहाय मैया आं मोनाब्लि आं बे पस्टखौ होनाय जादोंमोन। न'खरनि मानसिया खिथाहरनाय लोगो लोगो बेरनिका बर'खौ मोनफिननायनि खाथिराव बिसिनि बिमा बिफाया गोरबो बिखाजों गाबग्लिनानै सहाय नागिरबायदोंमोन। गथ'खौ बोरै मोनफिनगोन, बोरै मोनफिना, खारन उन्दै उन्दै गथ' सानै दं आरो बिदिनो साथाम होननाय आं खोनानो मोन्दों। बिथाङा गाव आहार जानाय गथ'खौ लानानै थांफादोंमोन। दा बाथ्राया जाहैबाय मा, दिनै फेसबुकाव ससियेल मिडियाआव होनाय लोगो लोगो एसे एनैबाबो मानसिखौ मिथिबाय, नोजोर होबाय, सांग्रां नोजोर होग्रा सुबुंफोरनि अननायाव बिथांखौ दिनै मोनफिननाय जाबाय। दा बबे जायगायाव मोनफिनदों बिनि आपडेटखौ आं नोंथांनो बुंनो थांगासिनो दंखायो। जे बाथ्राया ओरैबायदि जादों, बिथांखौ जाय जायगायाव लांदों बेनो जाहैबाय मा, आं बै एरियानि मानसिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावबाय जे नोंथांमोनहा दिनै जाय मानसिफ्रा नुसननानै बेखौ इंगित होनानै दिथा होबाय थानानै हरसे माने दिथा होबाय थाबाय नोंथांमोना। आरो अखानायै बिथांखौ थांनानै नोंथांमोननि बै गामिनिफ्राय नोंथांमोना जे मेल मिटिं खालामनानै मानसिखौ मोजाङै मोजां बिलाइ माने हरफिननो हाबाय न'खरनि मानसिनो एबा बिमा बिफानो। आं बिराद मोजां मोनदों। थेंक इउ, साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। आरो इसोरा नोंथांमोननि गामिखौ मोजाङै लाखिबाय थानो हाथों। नोंथांमोननि नोजोराव जेन बेफोरबायदि थासारिखौ जिबनावबो जेन लाइ होआ, आं बेखौ खावलायगोन। जे आं मोनथिनायाव दा गोबोरखि होनना बुङो, गोबोरखि बाजार बे हादान ना मा एरिया बेखौ आं मोनथिया, चिरां जिल्लायावहाय। दा बेनिफ्राय मानसिखौ मोनबोफिनबाय होननानै आंनिसिम दा न'खरनि सोद्रोमाफ्रा फोरमायहरबाय। माने बिथांखौ मोनबोफिनबाय, जोबोर मोजां, मस्ट वेलकाम। आरो आङो जाय मानसि हौवाया लांदोंमोन आं बेनि बाथ्राखौ आं बिथांखौबो बुंगोन। माने नोंथाङा जाय हिन्जावखौ लांदों, नों बेफोरबायदि न'खर गोनांखा, बेफोरबायदि मानसिखौ नों लांनो नाङा। फंबाय, नोंहाबो संसार दङ। नों जुदि संसार जानो गोसोथारदोंब्ला नोङो जुदि आं मोनथिनायाव नोङो जेन'बा नोंहाबो सिगाङाव हिनजाव दंमोन, नाथाय खाफाल गाज्रि नोंहा, बे खाफाल गाज्रिनि खाथियाव नों दिनै बै हिनजावजों नों मोजां रायजो मोनजायाखिसै। दुखुनांथाव बाथ्रा, इसोरा बेखौ खालामनानै होबाय। नाथाय नोङो फिन आरो बेफोरबायदि न'खर गोनांखौ दानाय, जुदि नों सैथो मानसिबा, नों जुदि मोजां आखुनि मानसिब्ला फंबाय, आं नोंखौ रिकुवेस्ट खालामनो नागिरदों, नोङो नेक्स्टआव जुदि सोरबा आरो नोंथ' संसार जाफिनगोनथ', नोङो हिनजाव लाफिनगोन नालाय। स' बिनिखायनो जुदि नों हायोब्ला सोरबा फिसाइ गोनांखा, बेफोरबायदि न'खर गोनांखा, नों मानसिखौ दानाय। गोबां जोंनि गेजेरावहाय माखासे फिसाइ थैजानाय बेफोरबायदि माखासे आइजोफोर दङ। स' बेफोरबायदि मानसिखौ नों नायनानै लाफिन आरोखि, नोंथाङा मोजां संसार मोनजागोन। दा नों जुदि बेफोरबायदि फिसाइ गोनांखौ लागोन, बेहाबो संसार दं, मालायनि न'खरखौ नों बरबाद खालामना होनाय जायोना। नों मालायनि नों बिनोबा मा लब दिन्थिदोंमोन, आरो नों मानो रायलायदावखो, दिनै मानो लांनानै बेफोरबायदि गोदाव सोराव खालामहैखो। बेहा दिनै बिमा बिफायानो गैया, ना बेहा बिनि फिसायानो गैया, ना फिसा फिसौआनो गैया। बे बेरनिकायाथ' नोङो फिसायबो दंखायो, बिमा बिफा दंखायो, गथ' गथाय दंखायो। स' गथिखे नों लानोथाय लानो, माने ओरैबायदि मानसिखौ ला, जेन'बा सोरबा हाबा जाथ'यै मानसिखौ होनबाबो, जेनेबा एसे बैसो थांनायबाबो नोङो लादो। बा नङाबा सोरबा फिसाइ थैजाबाय बेस्रा बैसो जायियावनो। स' बेफोरबायदिखौ नों खबर खालामनानै, अनेक मानसि दं ना आजिखालि खाफाल मोनदा। दा बेफोरजों नोङो मोजाङै रायलायलायनायनि गेजेरजोंहाय नोङो जुलि जाफिनबानो जाबाय, बेखौ लाफिनबानो जाबाय दस्रा हिनजावखौ। माने खुनु मोनसे न'खर गैखायै मानसिखौहाय नों लादो आरोखि। फिसाइ थैजानाय बा माबा मोनसे हिनजावखौ नों मोजांखौनो मोनफिनगोन ना, नों बिदिखौ ला। जा गोरोन्थि मावो नों दिनै, आरो बुहुलावबो बिदि दा खालामसै फंबाय। आं नोंखौ रिकुवेस्ट खालामबाय जे नोङो बेजों साथाम जाबाय होननाय आं खोनानो मोन्दों। माने खाफालनि खोथासो जाहैबाय ना, नङा होमबा? नोंहाबो जेनेबा खाफाला गाज्रि ना मा, दा नोंथांमोननि एरियानि मानसिफ्रासो मिथिसिगोन ना। ओंखायनो आं नोंखौ आंनिख्रुइ गुरैयै आं नोंखौ बुजायदोंसो, आं नोंखौ खावलायदोंसो फंबाय। नोङो फंबाया अननानै नोङो संसार जाफिन, मोजां मानसिखौ नागिरफिन। बेफोरबायदि न'खर गोनांखौ जिबनावबो दानाय, सिख्ला मानसि उन्दै बैसोखौ दा फथाय। नोङो सोरबा फिसाइ थैखानाय मोजां न'खर, मोजां मानसि हिनजावखौनो मोनफिनगोन। नोङो मोजाङै बेफोरबायदि नागिरनानै लाफिनबानो जाबाय। आं नोंखौ रिकुवेस्ट खालामदों, नों बे एक्सिडेन्टनिफ्राय नों गावखौ माने सोलोंनो नाजा। मानसिया जेब्लायबो गावखौ सोलोंनो नाजानांगौ, मानसिया जेब्लायबो गावखौ आपडेट खालामना लाबाय थानांगौ, खिन्थु गाज्रिजों नङा, मोजां लामाजोंसो। आरो बिनानाव बेरनिकाखौ आं बुंगोन, बेरनिका बिनानाव, नों दिनै बेफोरबायदि गथ' गथाय गोनां मानसिया, फिसाइ गोनां मानसिया, दिनै फिसाइया नोंनि थाखायनो दिनै देश बिदेशआव थांदों,
खामायनो थाखाय गैदों न'आव थोजासे माखासे सम्पथिफोर गैयिनि खाथियाव न' दाउट दिनै नोंनि फिसाया नोंखौ फोथांनो गथ' गथायखौ फोरोंनो फेदेरनो थाखाय न'खरखौ नायनो थाखाय दिनै नोंखौ दिनै आलानि आथानि गालांनानैबाबो दिनै बिदेशआव खामानि मावनो थांदों नाथाय नों सासे हिनजाव जानानै हिनजावनि लखि जानानै नों मानो न'आव थानो नागिराखै आरो नों दिनै माने फिसा दैयावनो बा बिफानि बुंनाय रावाव माबा मोनसे फिसा बुंनाय रावाव नों मानो दिनै न'खरखौ गारना खारलांखो नों मानो एफाबां बेफोरबायदि अयनाय खामानिखौ नों मानो फाव खामानिखौ नों मावनो नागिरदों हा नोङो दिनै जानो हागौ नों उन्दै बैसोआव हाबा जादों आं मिथिदों इराननि मानसिफ्रा बुंदों नों उन्दै बैसोआव हाबा जादों होननानै दे आं मानिबाय दा नों जुदि उन्दै बैसोआव नों हाबा जाबाय नों गाब्र'बाय हाबा लाफ्लांबाय बैसो जायैयाव दा नों सोलोंनांगौसो नों सोलोंनांसिगौसो नोङो दा माब्रैबा आंनि गथ' गथायखौ मानसि खालामनो हानो आंथ' मानसि जानो हायाखिसै बा आं मोजां लेखाबो फरायनो हायाखिसै मोजां गियान सोलोंनो हायाखिसै आंनि गथ'खौ आंनि फिसाफोरखौ आङो आंनिफ्राय रोंसिन खालामगोन आंनिफ्राय गोरोंसिन खालामगोन आं गियानिसिन खालामगोन होननानैसो नों साननांगौ बिनानाव थ' गथिखे जा जाबाय दिनै नोङो जिउआव गादलिनबाय समाजाव बरनामबो मोना नङा मोनबाय नाथाय बेफोर जेबो नङा जों बेनिफ्राय जों सोलोंनोसो नाजानांगौ सोलोंदो नोङो एबार जेन' आंखौ जिउआव खुनु रावबो गादलिनो हाला आङो गुबुननिफ्राय साबसिन न'खर संसार जानानै आं देखायगोन बेबायदि मोनसे मानसिनाव नों चेलेन्ज लादो नों जुजिदो ओमफ्राय नोङो नोंनि माखासे गोरोन्थिनिफ्राय नों सुद्रायनांगौ नाथाय गोरोन्थि नों खालामनानै आरो जुदि जिद लाबावनानै आं गुबुननो खारबावगौ होननानै बुङोब्ला नों बिराद गिदिर फाब नांगोन आरो नों बेबायदि थारमारोबा नों मानसियाव गोलैला बिनानाव ओंखायनो आं नोंखौ बुंखाबाय दिनै नोंखौ मोजाङै मोजां न'खरनि मानसिफ्रा लाना फैफिनबाय बै गामिनि मानसिजों रायज्लायनानै लाना फैबाय दा नोंहा न'खर दानांगौनि बाथ्रा दं गथ'नि सानै नों फाब नांगोन नाङामोन दे आनानि दानानि गथ'खौ नों गालांनानै गोदाव सोराव मालायजों लांबाय मा बेफोरबायदि खालामनाया नोंहाथ' फाहामनांगौमोन ना बेनिखायनो नोङो सिनाय नों बुजि सोलों बैफोरबायदि फिसा फिसा इन्सिडेन्टनिफ्राय नों गावखौ सोलों आरो बे मोनसे फिसा इन्सिडेन्ट नङा बे नैबे जे जादों बिराद गिदिर इन्सिडेन्ट बिनानाव गथिखे नोङो ओइबारनिफ्राय नों समाय लादो बिमा बिफाखौ फोथाय बिमा बिफानि गोसोआव आघात दाहो नोंनि नोंहाबो फिसा फिसौ जाबाय नोंनि फिसा फिसौआबो देनां देरनानै लांनानै नोंनि गोसोखौ नोंखौ जुदि दुखु होयोब्ला नोंखौ बिदि हाथा हामा खालामोबा नों माबायदि मोनगोन मानसिनिया फाला आरो बदलसो संसार जानाया दिनै नों गाबोन आं दिनै गासिबो फाला बदलाव गोलैजोबो दिनै जुदि नों मोजां आखुजों जुदि नों न'खरखौ दैदेननो रोङाब्ला नोंनि गथायखौलाय नों बोरै मोजां मानसि खालामनो हानो गथिखे नों बेफोरखौ सान गोथौयै सान खुब सिरियासलि सान ओमफ्राय साननानै नोङो सुद्रायनानै लादो आं मा दाय मावफ्लांखो नों इसोरनाव खेमा बि आरो बेनिफ्राय नोङो जाय हौवाजों नों हाबा जादों बे हौवाजोंनो सुखि संसार जा दं बेजोंनो गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरो नाथाय खाथियाव थाङोबा हाराव हाथावसो बयबो मालायनि न'खरखौ सुखि संसार जादों सानो नाथाय जेब्लानाखि खाथियाव थांनानै नायगोन नुगोन बेबो नों बायदिनोसै गथिखे मालायनि गिदिर गिदिराव दाव गोजाव मालायनि थाखा फैसा लब दिन्थिनायाव दा गोजाव नोङो जेजों दं बेजोंनो बोथिसे ओंखाम जानानैब्लाबो नों गोजोन संसार जाना जा बिनानाव बेर'निका आं नोंखौ बुंबाय जेन' नोङो फिउचाराव बेफोरबायदि दा सानसै नोंखौ रायजोआबो निमाहा होगोन नों खेबसे दिनै गादलिनबाय बे गादलिनानै जुदि नों न'खराव फैफिननायखौ समाजाबो बोजबनानै लागोन आरो फिन बेफोरबायदि नों बेफोर समाजनियाव माने समाजजों बिसार खालामजानाय मानसिफोरजों गाज्रि होनजानाय बेफोरबायदि खामानिखौ दामावसै गोजोन संसार जालांदो बिनानाव बेखौ आंनिफ्राय रिकुवेस्ट थाबाय थेंक इउ